खुलुमबाय। दिनै 22 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। मावनो गोनां खामानिफोरा गोग्लैसोनानै थागोन। गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। वृष राशि। देहाफ्राव जोखोमफोर मोनबाय बायनो हागौ। जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। मोजां खामानि मावनानै थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन। फारफ्रोमबो मोजां गोजोन मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। सरकारनि साख्रि मावनायाव जौगाखांनाय मोननो हागोन। गोजोननायखौ मोननो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि। साननाय हनाय गोहोआ गोमालांनो हागौ। गोसोखौ लोरबां जानो नाङा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि। माबाफोर खामानि मोननायनि सुजुग सुबिदा मोननो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। मोजां रोंगौथि जानो हानायनि सनमान मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सम। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। बादायलायनायाव देरहासार जानो हागोन। जेरावबो मुंदांखा जानो हागोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। जेखि जाया गोथार खामानि मावनानै लानो हागोन। जौगानायखौ मोननो हागोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि। माबा मोनसे मुवा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि। बे राशिनि थाखाय गाहाम सान। बेलासि 2 रिंगानिफ्राय गोथार सान जागोन। मोजां खामानि मावनो हागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।